14 तारीख को इतिहास में पहले बार एक आंचलिक पार्टी का मास रैली में एक मुख्यमंत्री दूसरे राज्य से अपने कैबिनेट मिनिस्टर के साथ आएगा, हमारे तिपरासा के संग सॉलिडारिटी एकता दिखाने के लिए। मैं आप सबको हर वीसी से दरख्वास्त करता हूं कि आप लोग अपने कामी से, अपने गांव से, हर वीसी से बड़े नंबर में आइए खुमुलुंग सिंडिकेट ग्राउंड में और मैसेज दीजिए कि तिपरासा अभी तक हारा नहीं है, तिपरासा अभी तक इतना कमज़ोर नहीं है कि हम अपने अधिकार के लिए फाइट नहीं कर सकते हैं। बोबाग्रा वहाँ में रहेगा, मेघालय का मुख्यमंत्री कॉनराड सांगमा वहाँ में रहेगा, पूरा तिपरा मोथा का सीनियर लीडरशिप वहाँ में रहेगा। मैं आपको अर्ज करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि उस दिन तिपरासा बनकर और पार्टी बन के नहीं, जाति बनकर बाहर निकलिए और अपना पावर दिखाइए। दिस इज बोबाग्रा फॉर ऑल। बेलाइन हामबाय। नाय तो नाय ताखुकताय बुखुक संग अख्रा साख्रा रंग जतन लामसगो आं चेन जाति प्रसा ट्राइबल उपजाति ते जनजाति ते आं तिनी कक साइ खनारे नाय अमनि मिनिंग रक्ताम न हिनां साइ खनारे नाय मखाय तुलसी ककनि रंगनकनि हस्टेल चुलाते बोरेनि नगुइ माखनामो इकर सैजाक दङ जनजाति हिनै चिनि बुमुरक सलायमान जनजाति हिनै अरो तेसा कतालखाय सैरि माने हाइन हाइन अरो नुगुइ मांखना आनि याक्सि फासिं अरबो नायनायदि मंखा बायजलबारि सेकेंडारि हाई स्कूल चलारनि हस्टेल म इक अरबो सिजाक न नुगुइ मांखना हाइन हाइनायदि इक अरो तेगिसा अरो सिजाक दङ मखा बर मैदान हाई स्कूलनि चलारकनि हस्टेल इक अरबो सिजाक जनजाति हिनै अरबो सिजाक न नुगुइ मांखना म हंकाय यां चाम्पर बारसदार हाई स्कूलनि चलारकनि हस्टेल अरबो नुगुइ मांखना बांला बाय सिजाक जनजाति हिनै सिजाक र जन तो खरकसा नसे हिनो जन हंकाय खरकसा जाति हंकाय आबो कायसा दफा खरकसा दफा खरकसा जाति महाय क्लायोता जन हंकाय तोर खरकसा नसे बुजुगो जन जाति खरकसा दफा महायसे बुजुगो म इंग्लिश बा हिंकाय इंडिविजुअल खरकसा हिनो खरकसा जेफोरपानो दफांनाय माया ताखुरो बुखरो खरकसा बरक बाहायके दफांनायबा चलाबाय बोरै कायजागै नुखुं खामानि यांगलसे बरक एरै बसाबती मानै तिनि गोबां माहायं सागाव दफा हनै सिनि जागो ताखुरो बुखरो खरकसा कोनो दफानो बुजुग गयाबो चिनि बरक करि दिबा तिब्रा सरकी खरकसा बोलै सेलेंमा सिजा कक ताखुरो बुखरो हायं सागाव खरकसा दफा आंगि माया अमो ट्राइबल उपजाति हायनो बरक खासुगियाखौ ऋग्वेदनि जराव ब्राह्मण चक्रवर्ती रक बरक साकनि सिनिमुंग न रिना बागै बरक जनजाति बुमुंग नाहारु अमो तो चिंगियाबले अमो तो चिनि तिब्रा सरनो बुमुंग याबले आं साना मुसुमाखाय दाबुंनो अ जराव चिनि पॉलिटिकल खलाय तंनाय रक एमएलए एमपी ते मिनिस्टर रक ते तिफांग रक लीडर रक नरक बाहायके बुइजे बुमुंग फारि मानि आबनो यासागै नाहालाय जों तिब्रासा से एसटी फेसिलिटी मानब्लै जोंनो तिब्रासा तांगै हियाबा तिब्रासा से जों एसटी नि फेसिलिटी मानो ट्राइबल उपजाति जनजाति हिनि फेसिलिटी मान माया म ट्राइबल हिनि बमाया जनजाति हिनि बमाया उपजाति हिनि बमाया नरक एसटी नि सिडुल लनो थांगै ऑफिस दको नायनाबा ऑफिस नि जागा रको थांगै नायनाबा नरो ट्राइबल उपजाति जनजाति हिनि सैजाक दं बारो ट्राइबल उपजाति हिनि आरो सैजाक दं तिप्रे हिनि सैजाक नुंनाय न आरो थांगै तिप्रे हिनि सै क्लांजाक आरो सैजाक दंगो आगिरो साहेब रक चिनि तिप्रा कक न उच्चारण खैमिया बाय तिप्रे हिनि सै क्लांजाक तिप्रे हिनि सै क्लांगो आ तिप्रे नि बुमुंग सैजाक दं बायसे जों तिनि एसटी नि फेसिलिटी मानै दंगो आ तिप्रे नि बुमुंग से जों तिनि एसटी नि फेसिलिटी मानब्ले अ जनजाति हिमाने अब बरक खायाको तिप्रा सरनो इनडाइरेक्ट के मुसु बुसा सै बुसा हिनमासे अम पसुनो से हिनो
mal matano se hinu mo mal matano bumung se norok tai bufro sisa sinai norok tai bufro correction no thanglai sinai norok political khlainai rok se omoro khlaya hanke tei sabo khlai sinai norok no to tongko song lukurok bud dubui chongoi rohka kaham khlai di hinui lukurok chongoi rohka kaham ni bagai ang samani kongno baksa chaja phangmano baksa ba chaja khamano thiaba kubui kokno ma sanai kubui kokno ang sana nangnai जों अकारं थानिबो सोलोंथाइ दंगौ जेरेरं थानिबो मा सोलोंनाय आं सिवै साइमामानि कोनो तिनि आं मा साका उपजाति ट्राइबेल जनजाति आबो एन्थ्रोपोलॉजिकली रंग आबो इज ऑफ रंग नेम आबो बुमुं सायाबाय तिब्रा सानानो रिंगै दंगौ तामो तिब्राव खाय पलिटिकल साइजा खांकेनो तिब्रा सारनि सिनेमुंग साइजा नांगौ मय केरे तिब्राव पलिटिकल साइजा खांकाय तिब्रा सारनि सिनेमुंनो साइना बागे एम मुंलाय दं कांग्रेस ओके फालांका पाहाड़ी आदिवासी गिरिबासी हनै सीपीआईएम रखाय ट्राइबल उपजाति हनै फारका दाबुखे बीजेपी रक जनजाति हनै से फारि रिसुका मय के मांगले चिनि तिब्रा सारनि सिनेमुं सालाय दं सिने नरो चिनि सिनेमुं करि दिबा जों बर' खायाखौ दिबा चिनि लाइ बुमारक दंगौ चिनि बुबाग्रा रक दंगौ कुसुं कुसुं अ हाना नायकल तिमानि लाइ बुमारक दंगौ सिनेमुं दंगौ कालचार दंगौ सोसाइटी दंगौ चिनि बेबागनो दंगौ हा करै न करै समाज करै कालचार करै मनसे हिमले उपजाति ट्राइबल जनजाति अमरगनो से हिनु बेलाय लासिमा सिजा कक दाखरो बकरक बेलाय सेलेमन सिजा कक मरक हायं साकाव जेसा ट्राइब न फानो महैकाय जनजाति ट्राइबल उपजाति बुमुं रिंगि माया दाखरो बकरक आबो एन्थ्रोपोलॉजिकली रंग इज ऑफ रंग नेम borok muni sunu bumung no mai ke ringi maya takro bukrok mai ke ringi tongmani thinanggo mo blai kirma sijang nai takro bukrok dabu social media jug dabu borok siwo dabu no social media jugo borok siwo agi ro khai upajati chhatro bas ni seitonikha dabu khe जनजाति छात्र बस नि शिशुका आफ्रो रगबो चिनि तिब्रा सारा कोनो सालाय लिया आफ्रो रगबो कोनो सालाय लिया सिनाय रक सिया रक दाबुक ने अजराव तो लेखा पढ़ा खालायनाय रक सिमासे गरै डाक्टर इंजिनियर गोबां मा हाई एडुकेटेड रोंसोंजा रक सिमासे गरैखा लेखा पढ़ा सोलोंयै दंनाय रक लेखा पढ़ा सोलोंयै पाइजाग रक सिमासे गरैखाबले जों चिनि सागनि तिब्रा सानि सिनेमुंनो मालमातिनि बुमुं जों रिसिनाय जों चिनि सागनि तिब्रा सानि सिनेमुंनो बाहायके मालमातिनि बुमुंनो जों रिनायबा उलान से पाइथागरा नाय दंगा बागै जत लोग 14 तारीख को इतिहास में पहले बार एक आंचलिक पार्टी का मास रैली में एक मुख्यमंत्री दूसरे राज्य से अपने कैबिनेट मिनिस्टर के साथ आएगा हमारे तिप्रासा के संग सॉलिडारिटी एकता दिखाने के लिए। मैं आप सबको हर वीसी से दरख्वास्त करता हूं कि आप लोग अपने कामी से अपने गांव से हर वीसी से बड़े नंबर में आइए खुमुलुंग सिंडिकेट ग्राउंड में और मैसेज दीजिए कि तिप्रासा अभी तक हारा नहीं है, तिप्रासा अभी तक इतना कमज़ोर नहीं है कि हम अपने अधिकार के लिए फाइट नहीं कर सकते हैं। बोबाग्रा वहाँ में रहेगा, मेघालय का मुख्यमंत्री कॉनराड सांगमा वहाँ में रहेगा, पूरा तिप्रा मोथा का सीनियर लीडरशिप वहाँ में रहेगा। मैं आपको अर्ज करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि उस दिन तिप्रासा बनकर और पार्टी बनकर नहीं, जाति बनकर बाहर निकलिए और अपना पावर दिखाइए। दिस इज बोबाग्रा फॉर ऑल। बेलाय नहामबाय। नाय तो नाय ताखुक ताई बुखुक संग अखरा साखरा रंग जतन लामसगो आं चेन जाति प्रसा ट्राइबल उपजाति ते जनजाति न तै आं तिनि कक साइ खनारे नाय अमनि मिनिंग रक तामनो हिनां साइ खनारे नाय मखै तुलसी ककनि रोंनकनि हस्टेल चुलातै बोरैनि नगुइ माखनामो इकर सैजाक दङ जनजाति हनै चिनि बुमुरक सलायमान जनजाति हनै अर
tisa ketal kai seri mani hain hain noro nugui mangkhana ani yaksi phasing orobo naine di mongkha Baijalbari Secondary High School Chelarokni hostel mo iko orobo sijak no nugui mangkhana hain hain di iko orote kisa oro sijak tungo mokha boro moidan high school ni Chelarokni hostel iko orobo sijak jonojati hene orobo sijak no nugui mangkhana mo hongkai yang Champor Barsodar High School ni Chelarokni hostel orobo nugui mangkhana bangla bai sijak jonojati hene sijak ro jono to khoroksa no se hino jono hongkai khoroksa jati hingkai abo kaisa dofa khoroksa dofa khoroksa jati mohai klayota jono hongkai toro khoroksa no se bujogo jono jati khoroksa dofa mohai se bujogo mo English ba hingkai individual khoroksa hino khoroksa jefur pano dophangnai maya takuro bukro khoroksa borok bahai kai dophangnai ba chalabai burui kaijagoi nukung khamani yang ulose borok eroi dosaboti manai tini kabang mahang sakabo dofa ni sini jago takuro bukro khoroksa kono dofano bujog yabo chini borok kri diba tibra sor ki khoroksa dole selengma sijak kok takuro bukro hang sakabo khoroksa dofa angri maya omo tribal upojati haino borok khasugiyako Rigbed ni jorao Brahmon Chakraborty rok borok sakni sinimung no rina bagoi borok jonojati bumung naharu omo to chungyable omo to chini tibra sarni bumung yable ang sanamu sungma khai dabung no jorao chini political khlai tonero MLA MP tei minister rok tei tipang rok leader rok norok bahai buije bumung phari mani abono yasagoi nahalai जों तिप्रासा से ST facility मानब्ले जों न तिप्रासा तांगै हिया बा तिप्रासा से जों ST नि facility मानो ट्राइबल उपजाति जनजाति हनि facility मान माया मो ट्राइबल हनि बमाया जनजाति हनि बमाया उपजाति हनि बमाया नरक ST नि सिदुल नो थांगै ऑफिस तको नायना बा ऑफिस नि जागा रको थांगै नायना बा नरो ट्राइबल उपजाति जनजाति हनि सैजाक दं बारो ट्राइबल उपजाति हनि आरो सैजाक दं तिप्रे हनि सैजाक नुं नायनो आरो थांगै तिप्रे हनि सै क्लांजाक आरो सैजाक दंगौ आगिरो साहेब रक चिनि तिप्रा ककनो उच्चारण खैमिया बाय तिप्रे हनि सै क्लांजाक तिप्रे हनि सै क्लांगौ आ तिप्रे नि बुमुं सैजाक दं बायसे जों तिनि ST नि facility मानै दंगौ आ तिप्रे नि बुमुं गैसे जों तिनि ST नि facility मानब्ले अ जनजाति हिमाने अब बरक खायाको तिप्रा सरंनो इनडाइरेक्ट के मुसु बुसा सै बुसा हिनमासे ओमो पसुनो से हिनो माल मातनो से हिनो मो माल मातनो बुमुंसे नरकताय बुफ्रो सिजासिनाय नरकताय बुफ्रो कारेक्शनो थांलायसिनाय नर पॉलिटिकल खालायनाय रकसे ओमरो खालाया हनके दै साबो खालायसिनाय नरनो तो तंक संगलुकु रक बुद दुबुय चंगै रहका काहाम खालायदि हिनै लुकुरक चंगै रहका काहामनि बागै आं सामानि कगनो बाक्सा बाक्सा चाजाय फांमानो बाक्सा बा चाजाक खामानो थियाबा कुबुय कगनो मा सानाय कुबुय कगनो आं साना नांनाय जों अकाराव थानिबो सोलोंथाय दंगौ जेरै रं थानिबो मा सोलोंनाय आं सिवै सायमामानि कगनो तिनि आं मा कांग्रेस अके फालांका पाहाड़ी आदिवासी गिरिबासी हनै CPIM रखाय ट्राइबल उपजाति हनि फारका दाबुखे BJP रक जनजाति हनि से फारि रिसुका मय के मांगले चिनि तिबा सरंनि सिनिमुं सलाय तंसिनाय नर चिनि सिनिमुं करि दिबा जों बर खाया को दिबा चिनि लाइ बुमा रक दंगो चिनि बुबाग्रा रक दंगो कुसुं कुसुं अ हाना नायकल फिमानि लाइ बुमा रक दंगो सिनिमुं दंगो कालचार दंगो सोसाइटी दंगो चिनि बेबाग न दंगो हा करै न करै समाज करै कालचार करै मनसे हिमले उपजाति ट्राइबल जनजाति अमरनो से हिनो बले लासिमा सिजा कक ताखरो बकरो बले सेलेमा सिजा कक मरो
hayung sakao jesa tribe no phano mohaikai जनजाति ट्राइबल उपजाति bumung ringi maya takro bukrok abo anthropologically wrong is of wrong name borok muni sunu bumung no mohaikai ringi maya takro bukrok mohaikai ringi tongmani hinanggo mo blai krima sijangnai takro bukrok dabu social media jug dabu borok siwo dabu no social media jugo borok siwo agir wakai उपजाति छात्र बास नि सैतनिखा ताबुखे जनजाति छात्रबास नै शिशुका आफ्रो रगबो चिनि तिप्रसार कुनु सालाइलिया आफ्रो रगबो कुनु सालाइलिया छिनाय रक सिया रक दाबुक ने अजराव तो लेखा पढ़ा खालायनाय रक सिमासे गरै डाक्टर इंजिनियर गोबां मा हाई एडुकेटेड रोंसोंजा रक सिमासे गरैखा लेखा पढ़ा सोलोंनाय दंनाय रक लेखा पढ़ा सोलोंगै पाइजाग रक सिमासे गरैखाबले जों चिनि सागनि दैफ्रा सानि सिनेमुंनो माल मातेनि बुमुं जों रिसिनाय जों चिनि सागनि दैफ्रा सानि सिनेमुंनो बाहायके माल मातेनि बुमुंनो जों रिनायबा पुलानसे पाइथागरा नाय दङ बागै जतो लोग 14 तारीख को इतिहास में पहले बार एक आंचलिक पार्टी का मास रैली में एक मुख्यमंत्री दूसरे राज्य से अपने कैबिनेट मिनिस्टर के साथ आएगा हमारे तिप्रासा के संग सॉलिडारिटी एकता दिखाने के लिए। मैं आप सबको हर वीसी से दरख्वास्त करता हूं कि आप लोग अपने कामी से अपने गांव से हर वीसी से बड़े नंबर में आइए खुमुलुंग सिंडिकेट ग्राउंड में और मैसेज दीजिए कि तिप्रासा अभी तक हारा नहीं है, तिप्रासा अभी तक इतना कमज़ोर नहीं है कि हम अपने अधिकार के लिए फाइट नहीं कर सकते हैं। बोबाग्रा वहाँ में रहेगा, मेघालय का मुख्यमंत्री कॉनराड सांगमा वहाँ में रहेगा, पूरा तिप्रा मोथा का सीनियर लीडरशिप वहाँ में रहेगा। मैं आपको अर्ज करता हूँ, रिक्वेस्ट करता हूँ कि उस दिन तिप्रासा बनकर और पार्टी बनके नहीं, जाति बनकर बाहर निकलिए और अपना पावर दिखाइए। दिस इज बोबाग्रा फॉर ऑल। बेलाइनो हामबाय। नाय तो नाय ताखुकताय बुखुक सं अख्रा साख्रा जतन लामसगो आं चेन जाति प्रसा ट्राइबल उपजाति ते जनजाति तै आं तिनि कक साइ खनारे नाय अमनि मिनिं रक तामनो हिनां साइ खनारे नाय मखै तुलसी ककनि रोंनकनि हस्टेल चुलातै बोरैनि नगुइ माखनामो इकर सैजाक दङ जनजाति हिनै चिनि बुमुं रक सलायमान जनजाति हिनै अरो तैसा कतालखाय सैरि माने हाइन हाइन अरो नुगुइ माखना आनि याक्सी फासिं अरब नायनायदि मंखा बायजलबारि सेकेंडारी हाई स्कूल चलारनि हस्टेल म इक अरब सिजाक न नुगुइ माखना हाइन हाइनायदि कर तेगिसा अरो सिजाक दङ मखा बर मैदान हाई स्कूल नि चलारकनि हस्टेल इक अरब सिजाक जनजाति हिनै अरब सिजाक न नुगुइ माखना म हंकाय यां चाम्पर बार सरदार हाई स्कूल नि चलारकनि हस्टेल अरब नुगुइ माखना बांला बाय सिजाक जनजाति हिनै सिजाक र जन तो खरकसा न से हिनो जन हंके खरकसा जाति हिंकाय आबो कायसा दफा खरकसा दफा खरकसा जाति महाय क्लायोता जन हंकाय तोर खरकसा न से बुझगो जन जाति खरकसा दफा महाय से बुझगो म इंग्लिश बा हिंकाय इंडिविजुअल खरकसा हिनो खरकसा जेफोरफानो दफाङै माया ताखरो बुखरो खरकसा बरक बाहायकै दफांनायबा चलाबाय बोरै कायजागै नुखुं खामानि यां ओलसे बरक एरै बसाबती मानै तिनि गोबां माहायं सागाव दफा हनै सिनि जागो ताखरो बुखरो खरकसा कोनो दफानो बुझो गियाबो चिनि बरक करि दिबा तिब्रा सरकी खरकसा बोलै सेलेंमा सिजा कक ताखरो बुखरो हायं सागाव खरकसा दफा आंगै माया अमो ट्राइबल उपजाति हायनो बरक खासुगियाखौ ऋग्वेद नि जराव ब्राह्मण चक्रवर्ती रक बरक साकनि सिनिमुंनो रिना बागै बरक जनजाति बुमुं नाहारु अमो तो चिंगियाबले अमो तो चिनि तिब्रा सरनो बुमुं याबले
आं साना मुसुंमाखाय दाबुंनो अ जरावो चिनि पलिटिकल खालाय तंनाय रक MLA MP ते मिनिस्टार रक ते तिफां रक लीडर रक नरक बाहायके बुइजे बुमुं फारि मानि आबनो यासागै नाहालाय जों तिप्रा सांगैसे ST फेसिलिटि मानब्लै जोंनो तिप्रासा ताङै हियाबा तिप्रा सांगैसे जों ST नि फेसिलिटि मानो ट्राइबेल उपजाति जनजाति हिनि फेसिलिटि मान माया मो ट्राइबेल हिनि बमाया जनजाति हिनि बमाया उपजाति हिनि बमाया नरक ST नि शिड्यूल लनो थांगि ऑफिस दको नायनाबा ऑफिस नि जागा रको थांगि नायनाबा नरो ट्राइबेल उपजाति जनजाति हिनि सैजाक दं बारो ट्राइबेल उपजाति हिनि आरो सैजाक दं तिप्रे हिनि सैजाक नुंनाय न थांगै तिप्रे हिनि सै क्लांजाक आरो सैजाक दंगो आगिरो साहेब रक चिनि तिप्रा ककनो उच्चारण खैमिया बाय तिप्रे हिनि सै क्लांजाक तिप्रे हिनि सै क्लांगो आ तिप्रे नि बुमुं सैजाक दं बायसे जों तिनि ST नि फेसिलिटि मानै दंगो आ तिप्रे नि बुमुं गैसे जों तिनि ST नि फेसिलिटि मानब्ले अ जनजाति हिमाने अब बर खायाको तिप्रा सरंनो इनडाइरेक्ट के मुसु बुसा सै बुसा हिनमासे ओमो पसुनो से हिनो माल मातनो से हिनो मो माल मातनो बुमुं से नरकताय बुफ्रो सिसा सिनाय नरकताय बुफ्रो कारेक्शनो थांलाय सिनाय नरक पलिटिकल खालायनाय रकसे ओमरो खालाया हंके दै साबो खालाय सिनाय नरनो तो तंको संलुकु रक बुट दुबुय चंगै रहका काहाम खालायदि हिनै लुकु रक चंगै रहका काहामनि बागै आं सामानि कगनो बाक्सा बाक्सा चाजाय फांमानो बाक्सा बा चाजाक खामानो थियाबा कुबै कगनो मा सानाय कुबै कगनो आं साना नांनाय जों अकरं थानिबो सोलोंथाय दंगो जेरै रं थानिबो मा सोलोंनाय आं सिवै साइमामानि कगनो तिनि आं मा साका उपजाति ट्राइबेल जनजाति आबो एन्थ्रोपोलॉजिकली रं आबो इज ऑफ रंग नेम आबो बुमुं सायाबाय तिप्रा सानानो रिंगै दंगो तामो तिप्रा खाय पलिटिकल साइजा खांकेनो तिप्रा सारनि सिनेमुं रक साइजा नांगो मय केरे तिप्रा ओ पलिटिकल साइजा खांकाय तिप्रा सारनि सिनेमुं नो साइना बागे एम मुंलाय दं कांग्रेस ओके फालांका पाहाड़ी आदिवासी गिरिबासी हिनै CPIM रखाय ट्राइबेल उपजाति हिनि फारका दाबुखे BJP रक जनजाति हिनि से फारि रिसुका मय के मांगले चिनि तिप्रा सारनि सिनेमुं सालाय दं सिनाय नरो चिनि सिनेमुं करि दिबा जों बर खायाको दिबा चिनि लाइ बुमारक दंगो चिनि बुबाग्रा रक दंगो कुसुं कुसुं अ हाना नायकल तिमानि लाइ बुमारक दंगो सिनेमुं दंगो कालचार दंगो सोसाइटी दंगो चिनि बेबागनो दंगो हा करै न करै समाज करै कालचार करै मनसे हिमले उपजाति ट्राइबेल जनजाति अमरगनो से हिनो बेलाय लासिमा सिजाकक ताखरो बकरक बेलाय सेलेमन सिजाकक मरक हायं साकाओ जेसा ट्राइब न फानो महैकाय जनजाति ट्राइबेल उपजाति बुमुं रिंगि माया ताखरो बकरक आबो एन्थ्रोपोलॉजिकली रंग इज ऑफ रंग नेम borok muni sunu bumung no moi ke ringi maya takro bukrok moi ke ringi tongmani hinanggo mo blai kirima sijang nai takro bukrok dabu social media jug dabu borok siwo dabu no social media jugo borok siwo agi ro khai upajati chhatro bas ni seitonikha dabu khe जनजाति छात्र बस नि शिशुका आफ्रो रगबो चिनि तिप्रा सारा कोनो सालाय लिया आफ्रो रगबो कोनो सालाय लिया सिनाय रक सिया रक दाबुक ने अजराव तो लेखा पढ़ा खालायनाय रक सिमासे गरै डाक्टर इंजिनियर गोबां मा हाई एडुकेटेड रोंसोंजा रक सिमासे गरैखा लेखा पढ़ा सोलोङै दंनाय रक लेखा पढ़ा सोलोङै पाइजाग रक सिमासे गरैखाबले जों चिनि सागनि तिप्रा सानि सिनेमुंनो मालमातिनि बुमुं जों रिसिनाय जों चिनि सागनि तिप्रा सानि सिनेमुंनो बाहायके मालमातिनि बुमुंनो जों रिनायबा पुलानसिम पाइथाग्रा नाय दङ बागै जत लोक